नोंथांखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनायना हरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आङो दिनै ओरैबायसा गाज्रि भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायगोनबाथाय नोंथांमोननि मोदोमाव रोहै रोहै अर खामलिगोन आरोना लोगोफोर जोंनि बर' सिख्लाफोरा ओरैबायसा गाज्रि जाबाय आरोना लोगोफोर मा बुंबावनो सानै सेंग्रा दोंनो सासे सिख्ला उन्दुनाय इफोरबायसा आरोना आं स्क्रिनाव होना होदों नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय आरोना सानै सेंग्रा दों सासे सिख्ला थानाय नोंथांमोनाथ' निसय नुखांबाय बे भिडिअखौहाय होमबा नायनानै बोरै मोनखो नोंथांमोनाबो मोजां मोनाखै जानो हागौ आङो दिनहियो खालि बि सासे सिख्ला सानै सेंग्रा सासे सिख्ला सासे सेंग्रा इनिल' लाबोदों आरोना लोगोफोर ओरैबायसा गाज्रि जाबाय थारमाने मा बुंबावनो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा कमेन्ट हरनो सानो आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय आंथ' मोजां मोनाखै बेफोरबायसाखौ बिसोरनि गामिनि मानसिफोराबो माने गोख्रों माने गोरा डिसिजन लानांगौ आरोना बिदि सासे सिख्लाया जुदि सानै सेंग्रादों थानानै बेफोरबायसा ससियेल मिडियाआव हगारजायोबा बेखौथ' जोबोद गाज्रि नुयो नालाय बिनिखायनो आङो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्टआव आङो लाबोदों आरोना नोंथांमोननिसिम बेबो सेम टु सेमानो आरोना घटनायाहाय ओमफ्राय नेक्स्टआव आङो नोंथांमोननिसिम लाबोगासिनो बेबो सेमानो खिन्थु बेयावहा सिख्ला सासे आरो सेंग्रा सासे सेंग्राया उनाव जादों आरो सिख्लाया सिगाङाव जादों आरोना ओरैबायसा माने गाज्रि आखल दिन्थिगासिनो आरो इसोरो आरो क्लियारलि माने बर' भाषाहै माने बुंदों आरोना नोंथांमोना खोनासंनो हागोन ओरैबायसा गाज्रि नुदों बेहा लाजिनाय गैया नामा बेहा मान सनमान गैया नामा आरो बेखौ जे नुबाथाय गामिनि मानसिफोरा मा बुंगोन बेखौ माने इसेबो गियानानो गैया नामा बिसोरो ओरैबायसा माने लेथ्रा आरोना गावसोरखौ फेमास खालामनो थाखाय ओरैबायसा भाइरेल खालामना होदों थारमाने जाहाथे भाइरेल जानानै गावसोरा माने भिउस बुरजा मोनगोन ओमफ्राय बिनि उनाव फैसा आर्न खालामगोन सानदों आरोना बिसोरो गावसोरखौनो गाव खिन्थु माने बिसोर जे सानाखै बेफोरबायसा भिडिअ भाइरेल जानायनि उनाव जे न'नि मानसिफोरा लासिं सिं जागोन गावसोराथ' लासिं सिं जाखाया न'नि बिमा बिफा फंबाय बा न'खरनि रिलेटिभफोरासो माने बदनाम जागोन आरोना लोगोफोर इनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि सिनायोबाथाय माने इसोरनिसिम दैथायहरबानो जाबाय आरोना बे भिडिअखौहाय बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौहाय फुल्लि नायजोबबानो जाबाय आरोना मानि आखाइ आंबो दं थार्डआव आङो लाबोनो थांगासिनो नोंथांमोननिसिम सासे सिख्ला आरो बिसिनायाव उन्दुना दं ओमफ्राय बर' रिल्स बनायदों आरोना खिन्थु आङो बे रिल्सखौ अफ खालामना होगोन आरोना बेलेग मोनसे साउन्ड होना होगोन आङो ओरैबायसा गाज्रि माने खान्दा पेन्ट गाननानै माने दिन्थिदों आरो खिन्थु बर' सिख्ला दै बियो बेलेग जाथि नङा रिल्सआबो बर'निमोन आङो बे भिडिअखौहाय बे माने संखौहाय माने अफ खालामनानै बेलेग माने होना होगोन आरो आं बेलेग मिउजिक होना होगोन नोंथांमोना बेखौबो मोजाङै नायना लादो मोजां मोननायनि आंनावबो नांबाय नों रजेनि जाबाय हुदा जाबाय नोंथांमोनाथ' नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ माबायसा बियो उन्दुनानै गावनि पेन्ट खान्दा गाननायखौ माबायसा डिजाइननि माने खालायनानै दिन्थिदों बे सासे लाजिनो रोङि माने उबुजन सिख्ला बियो गावहा बैसोआनो जायाखै बैसो जायै समावनो जुदि बेफोरबायसा जुदि खालायनानै दिन्थियोबा सोर सेंग्राया मोजां मोनो सोर सेंग्रानि बिमा बिफाया मोजां मोनो आरो दायो बेफोरबायसा खालायना दिन्थिनायनि सम गैया बेखौ बैसा मोजां फरायनायनिसो दिन आरोना बिसोरहा माने ओरैबायसा माने गाज्रि माथो बुंबावनो आरोना लोगोफोर स' बे टपिकखौ इयावनो द्रप दोनथ'नोसै ओमफ्रायहा आरो बेलेग टपिक लाबोनो लायनोसै आं नोंथांमोननिसिम नायदो लोगोफोर नोंथांमोनानो स्क्रिनाव होना होदों आङो माबायसा खालामजादों बे सिख्लाया गोबां सेंग्राफोर दं इयावहा ओरैबायसा खालामजादों थारमाने केयारलेस इमान बुरजा सेंग्रा थानायाव बे मानो हाबसोना लानांगौ खालाय जाखागोनानो जुमाय फेखाजोबनायखा बेखौ आं मिथिया मा जाथि खिन्थु जोंनि बर' जाथि नङा आरोना थेवबाबो जोंनि बर' जाथिफोरा बेफोरखौ नुनानै माने एलार्ट थानांगौ ना लोगोफोर दा बेफोरबायसा दिन्थिनायखौ मानसिफ्रा नोंहालाय मा जादों माने दिन्थिदों होननानै जागोन आरोना बेफोरखौ एक्सुवेलि दिन्थिनांगौ दिनहियो कनजिता बर'आहाय ओरैबायसा भाइरेल जाबाय दा आदा जन खारजिया बुंबाय बे बुंनायावनो गावसोरनि गामिनि एबसुफोराबो आरो गामिनि मानसिफोराबो मोजां थिरांथा लाबाय नालाय बे दायो लाइनाव फैबाय आरोना इनिखायनो माने समाव बेफोरबायसा भिडिअखौबो माने होगारनांगौ आरोना दिन्थिगारनांगौ स' बिदिब्ला नोंथांमोना फुल्लि नायबानो जाबाय बे भिडिअखौबो
आरो नायदोलाय बे भिडिअखौबो बे सिख्लाया माने थानो हायैनि भिडिअ बानायदों आरो ना बिनि खुगा आरो मेगनखौ माने खोबना होदों आरो ना नोंथांमोना हयथ' सोरबाफोर सिनायखायोबा इनि मोखां माने फेस काटिंखौ नुनानै सिनायगोन जानो हागौ सोर बुंदों बे बाथ्राखौहाय ओमफ्राय सानै सेंग्रा सासे सिख्ला आरो ना टावेल गाननानैहाय बिदिहाय आयनायावहाय फट' थिखांजादों आरो ना बेयो मोजां मोनाखै इनिखायनो माने फोरमायबाय आरो नोंथांमोना बेखौबो खोनासंदो। जाय मानसिया फानग्रा मानसि ना बे मानसिया गावनि बडिखौ देखाय देखाय भिडिअ बानायो गावनि बडिखौ देखाय देखाय माबायदि जों समायना नुगोन माबायदि जों कास्टमार मोनगोन बेखौसो नागिरो मानो गानो गुसुं गुसुंखौ दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गुसुं गाननाय बडि नुजालाय हौवाजों उन्दुखांजोबनायखा बिनिखायनो लाजिया बिसोरो देखायनो जाय मानसिया गोथार मानसि बे मानसिया मालाबाबो गावनि बडि देखाया डाइरेक्ट खोथाखा जाय मानसिया फानग्रा बे मानसियासो बडि देखाय देखाय भिडिअ बानायो मानो होनोब्ला बिस्रा कास्टमार बोनो नांगोन ना आंथ' फानग्रा मानसिफोरखौ ओरैनो नायबानो सिनायो जाय मानसिया फानग्रा मानसि ना बे मानसिया गावनि बडिखौ देखाय देखाय भिडिअ बानायो मिथिबायना भिडिअ गावनि बडिखौ देखाय देखाय माबायदि जों समायना नुगोन माबायदि जों कास्टमार मोनगोन बेखौसो नागिरो मानो गानो गुसुं गुसुंखौ दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गुसुं गाननाय बडि नुजालायनायखौ गोदोनि जुगाव गैयामोन जोंनि बर' समाजाव जों उन्दै उन्दै समावबो जों नुबोनो थाङाखै जों जेब्ला लाजियोमोन बिबै बिबौफोरा जोंखौ एदावोमोन फंसे फंनै बिबै बिबौ जानायफोरा गाज्रि राव दं अब्ला जों लाजियोमोन अब्ला जोंखौ बुङोमोन देनां हौवा मोनबानो आबौ मोनबानो लाजिगागोन ओरैगोन होननानै मा होमबा दानि सिख्लाफोरा गासिबो हौवाजों उन्दुनो थांजोबो नामा बै गासिखौबो होनाखै आङो बै खान्दा खान्दा गानग्रा बडि देखाय देखाय भिडिअ लाबोबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम आरो मोनानोबो हमबाय नालाय करिना बिनानावनिसिम आङो बे भिडिअखौ लाबोबाय करिना बिनानावा मागोआवहाय फिथा सावदोंमोन ओमफ्राय जायियावहा टावादों लाबदों खुबिना गारदोंमोन बेखौ हारसाफ्रा जोबोद दुखु मोनदों आरो नंगौ नंनायालाय माने जाथिखौहाय लासिं सिं फोनांनाय जायो आरो ना ओमफ्राय मागोआव बयबो माने फिथाखौ सनमान खालामनानै सावो आरो मानसिफोरखौ होयो नालाय बिदि खालामनाङामोन आरो भुलाथ' बेहा जोबोद जादोंआनो स' भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंहा बुंनायाव आंखौ नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो दोनथ'नोसै बाय बाय।